खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। दायो बिटिसिआव प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगोनो बिटिसिनि गासिबो गोहो बोलो जेरै मोन 10टा डिपार्टमेन्टफोरखौ सिगाङावनो हरखांबाय। बेनि अनगायैबो बिटिसिनि मोनफ्रोमबो गोहो बोलोखौ आसाम सरकारनो हरफिनजोब्बाय। लोगोसे दायो बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोराबो बिजनेस मावनानै जानो हाला। बेनि अनगायैबो साख्रि बाख्रि मोनसेबो सासेबो लाइमोनफोरनो होनो हाला। प्रमद बर'आ सिगाङाव सिकिउरिटि लानानैसो आन्दोलन खालामोमोन। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा दायो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौ। लोगोसे फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ थांखिनानैनो गुबुन गुबुन समाव मेल मिटिं लाबोबाय थादों। बेबायदिनो मैयाबो आरोबाव चिरां जिल्लायाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ मोनसे दोलोनि सांग्रांथि हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जायो। नंगौ, बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला दायो प्रमद बर'आ बिटिसिआव फैनाय लोगो लोगो बिटिसिनि गासैबो गोहो बोलो पावार फांसनखौ आसाम सरकारनो हरफिनजोब्बाय। बिटिसिआव दायो मोनबो रायजो राजाफोर लोगोसे लाइमोनफोरनो साख्रि होनो हानायनि गोहोआनो गैला। अदेबानि प्रमद बर'आ बर' जानानैबो बर' हारिखौनो थगायगासिनो दं होननानैबो बुंथिनानै होबावदों। आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव थारैनो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावसिनि राजखान्थि दोलो इउपिपिएलनि थाखाय मोजांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो अपोजिसन पार्टिफोरनि बायदि जोंनो बेबायदि पिटिशननि लिस्ट गोनांथि गैलाया। जोंनि बिजाथिया जायनो फैयाथों मानो बियो थारैनो गोरलैयैनो गोबांथार भटआव देरहानो हागोन होननानै बुंथिदों। नंगौ, फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोरा गावबा गावनि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव मेल मिटिं लाबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेराव 2024 एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो दाखालि थांनाय बावैसो सान सिगां बिपिएफ राजखान्थि दोलोआबो गावसिनि एमपि जानो गोनां बिजाथिफोरनि माखासे लिस्ट फोसावनाय जादों, जायखौ नोजोर बोनानै खौरांगिरिफोरा बिथां मन्त्रि इउजि ब्रह्मनियाव सोंथि खालामदोंमोन। नंगौ, बेनि फिननायाव बिथाङा थारैनो इउपिपिएल दोलोनो थाखाय जेबो बेबायदि पिटिशननि गोनांथि गैया एबा लिस्टनि गोनांथि गैया होननानै बुंथिनानै होयो। नाथाय फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव जायनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि जाया मानो बियो गोरलैयै देरहागोन। थारैनो जोंनि थाखाय जेननाय देरहानायनि बाथ्रायानो फैया, बोरैबा बांसिन भट लानानै देरहानो हायो बेखौसो जोङो सानगासिनो दं होननानै बिथाङा बुंथिबावदों। गुबुन फारसेथिं नब कुमार सरणिया बिथाङा दायो गेलेनो मोनमारगोन मोनमारा बियो थिग जायाखै। अदेबानि बिथाङा गेलेनो मोनबाबो बिथाङा थारैनो सानै हयै गेलेनाया मोजां, मानोना बिथाङा फैबाय थानाय 2024 मायथाइनि एमपि बिसायख'थियाव देरहानो हानायनि जेबो लामा गैला होननानैबो बुंथिनानै होबावदों। गुबुन फारसेथिं बिथाङा गावसिनि राजखान्थि दोलोआव जायनो बिजाथि जागोन बिथांमोननि थाखाय थारैनो फैबाय थानाय समाव समाजनि थाखाय खामानि मावनो हानाय, आयेन आफादनि थाखाय मिथिनाय, लोगोसे एडमिनिस्ट्रेसननि सोमोन्दै गोबांथारै मिथिनो हानाय बिजाथिफोरखौसो जोंनि बिजाथिनिफ्राय बिजाथि होनाय जागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ब्रह्म धोरोमारिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रांखान्थियारि अनसुंथाइ फोसावलांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि ब्रह्म धोरोमारि सुबुंफोरा मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय ग्रिनफिल्डआव मोनसे महायज्ञ मुलुग गोजोननि थाखाय होनाय जादोंमोन, जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों।
नंगौ, बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंथिनानै एबा फोसावनानै होलांनाय बायदिब्ला थारैनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम जायगा एबा गुरुधामखौ फोजौखांनायखौ नोजोर बोनानै पर्बतजरा ओनसोलाव थानाय काजिगाव गुरुधामनि थाखाय 3 कौटि राङारि अनसुंथाइ होनाय जायो। लोगोसे रौमारियाव थानाय ज्योति आश्रम नि थाखाय 2 कौटि रां। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो लोगोसे गासै 100टा ब्रह्म धोरोमारि यज्ञशालिफोरनि थाखाय 5 लाख राङै अनसुंथाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। बर'नि सासे थुलुंगाखां फोरोंगिरि, बयजोंबो समाजारि बिजोंनि गेजेरजों अनसायजाबोबाय थानाय कैलाश बसुमतारी बिथाङा अबथिरायै गारिनि जाब्रबथायजों रुंसारि जाबाय, जायखौ नोजोर बोनानै समाजारि बिजोंनि गेजेरजों गासै बर'फोरनि गेजेरावनो मोनसे दुखुनां थासारि सोमजिहोनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि कैलाश बसुमतारी बिथाङा बिश्वनाथ जिल्लानि सासे राफोद फोरोंगिरिमोन, जाय फोरोंगिरिया फरायसाफोरखौ गावनि आदबजों लोगोसे गोबांथार रंजा-बाजानि गेजेरजों फोरोंनाय जायोमोन। नंगौ, जाय बिथांनि फोरोंनायखौ लानानै समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबाव समनिफ्रायनो गोबां सुबुंफोरा गोबांथार बाख्नायनाय हाबाफारि नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। थारैनो बे गोथार गोसोनि सुबुं एबा थुलुंगाखां सासे फोरोंगिरिनि जिउआ हरखाबै लामायाव मासे सैमाजों जाब्रबथाय जानायनि गेजेराव हस्पिटेलाव थारैनो रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों, जायखौ लानानैनो बर'फोरनि समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां दुखु फोरमायलायनायखौ नुनो मोननाय जादों। इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बिपिएफनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गासै 300निबो बांसिन रायजो-राजाफोरा जयनिं जाहोनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेफोर दायो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बेबायदिनो थांलाय-फैलाय एबा जयनिं जाबाय थानाय राजखान्थि दोलोआव बिपिएफनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव रायजो-राजाफोरा जयनिं जाहोनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेफोर दायो फैबाय थानाय गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो थांलाय-फैलाय एबा जयनिं जाबाय थानाय बिटिआर सरकारखौ सामलायबाय थानाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गाव राजखान्थि दोलोफोराव सम सायख'नानै लानाय जयनिं हाबाफारि आरो मेल-मिटिं लाबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव मुखुब जानायखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिग बेबायदिनो सेरफांगुरि दायो सियालमारायाव सरकारखौ सामलायबाय थानाय मोनसे जयनिं हाबाफारि जानानै गावसिनि जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै जयनिं हाबाफारि आरो मेल-मिटिं लाबोबाय थानायखौ बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला मैया बे जयनिं हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिपिएफनिफ्रायनो जयनिं जादों। सियालमारायाव इउपिपिएल रायजो-राजाफोर मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिरखां बर' इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआ रायजो-राजाफोरनि थाखाय मोजाङै खामानि मावलांगोन आरो आथिखालावबो मोजाङै रायजो-राजाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो दैदेनगिरि बिना गयारी बिथाङा बाहागो लाफानानै जयनिं जानाय रायजो-राजाफोरखौ बरायनानै लायो होननानैबो मिथिनो मोनबावदों। क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय ब्रह्म धोरोमारिफोरनि मुलुग गोजोननि थाखाय महायज्ञ होनाय हाबाफारिया गोजोनैनो जोबलांबाय, जायखौ नोजोर बोनानै डक्टर अजित बर' बिथाङा बे हाबाफारिया जाफुंनायनि थाखाय रोजा-रोजा रायजो-राजाफोरनिसिम साबायखर बावहरनायखौ क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय ब्रह्म धोरोमारिफोरनि दाब दाब मुलुग गोजोननि थाखाय महायज्ञ होनाय हाबाफारिया गोजोनैनो जोबलांबाय, जायखौ नोजोर बोनानै थानाय डक्टर अजित बर' बिथाङा बे हाबाफारिया जाफुंनायनि थाखाय रोजा-रोजा रायजो-राजाफोरनिसिम साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव ब्रह्म धोरोमारि आरो दाब दाब बर' सुबुंफोरनि थाखाय गोबांथार बाथ्रा बुंथिलांबाय थानाय बायदिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे हाबाफारियावनो आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोबांथार बर'नि दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लाफानानै बे ब्रह्म धोरोमनि मुलुग गोजोननि थाखाय खुंफुंनाय महायज्ञ हाबाफारिया गाजा-गोमजायै एबा गोजोनैनो जोबलांदों होननानै मिथिनो मोननाय जादों।